फंनैसो खोथा रायज्लायनो बैसागो बोथोरनि बैसागो बोथोरनि खोलो खोलो बारनाय बारजों नोंनि भाषायाव रायलांबाय नोंनि खोलो खोलो बारनाय बारजों नोंनि भाषायाव रायलांबाय बैसागो बोथोर खोलो खोलो रेडी खोलो खोलो बारनाय बारजों नोंनि भाषायाव रायलांबाय नोंनि भाषायाव बिरखारलांबाय फैदोंना फैदों बैसागो बोथोरनि खोलो खोलो बारनाय बारजों नोंनि भाषायाव रायलांबाय नोंनि भाषायाव बिरखारलांबाय फैदोंना फैदों आंनि खाथियाव Ready deh. shortsnya ada ini 1, 2, 3, action. 1 2 3 हस्तशुला गोसोआ हासायामोनब्ला सना सायख'गिरि मेगना सायख'वामोनब्ला हस्तशुला गोसोआ हासायामोनब्ला सना सायख'गिरि मेगना सायख'वामोनब्ला सानामोन Go. Go. Jakai action deh ready masuk lagi 1 2 3 4 Jadi mau merah. Jadi mau nanya online. One, two, three, four. Kade. Kade. 1, 2, 3, 4. Siapa nih? गोसोआ फैबाय नोंनि महरा अननायनि दुलिखाजों बोनाय सावगारिया Siapa nih? गोसोआ फैबाय थायो नोंनि महरा Action. Action. बिलाय Action. सानामोन
हामालै प्रमोसन Action. निना सोनामोन हामालै प्रमोसन Rolling. Action. सोनामोन एक्सन हनै नै गावदो गावदो टट गावदो गावदो टट गावथानोनो रोङा बुरा बुरा लाब्रा गावखौ 3 एक्सन दोब थैबायसो रोंखाया बुरा बुरा माथो साल्थे जोबदोंमोन फैबाय फै जिराय फै काट जिरायनांगौ जिरायदो सालदे ओरै फै जिरायदो दे ज' जिरायसै आराम काट हनै बेदर नामाखौनो आंखौसो सौखिलागासिनो काट हनै बेदर नामाखौनो आंखौसो सौखिलागासिनो काट र' बुजायासै र' ओइ रंजालि बेदर लाबावलाय ओइ सालथे नों जेसेबां जोबदावगोन आं हमखांबाय थागोन ओइ सालदे नों जेसेबां हमखांबाय थागोन आं एसेबां नोंखौ जौदावबाय थागोन काट दे नों जादो आं जेबो जाला आं दासो ओंखाम जाना फैखादों अ दे ओइ नों जाथ'दे दसे आं फैगासिनो दे जादों ने ना थाथ' काट ओइ आरो बे जाखांनानै दा गया जाबानो जाबाय दा फैसाखौ होफैगोन आं थाथ' काट बेथा दिनैसो बुजिसिगोन बियो आखलनि फिसिनाया बेनो काट